बैथि दाननि 6 आरो 8 खालार खालि गोजोननि नोगोर क'क्राझाराव नैथि खेब थुनलाइ फोरबो खुंफुंजानो गोनां बे फोरबोनि लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बे फोरबोखौ खुंफुंगोन। थुनलाइ फोरबोनि गेजेरजोंनो लोगोसे बिजाब मेलाबो खुंनाय जागोन। बेखौनो दिनै हाबाफारिनि गुबुन गुबुन लांगोनाफोरखौ बेखेवनानै हाबाफारि लानाय जायो। बेबादिनो बिजाब मेलानि हाबलांग्रा लामाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लायो मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारी, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा आरो बिटिसिनि इनचार्ज प्रिन्सिपाल सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारिया। सेकेन्ड एडिशन क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल गासै बिथिंखौ नोजोर बोनानै लिटारेचार फर पिस एन्ड हारमनि गोजोन आरो गोरोबलायनाय बा खौसेथिनि थाखाय थुनलाइ जि मोनसे क्रिएटिभ जि सृष्टिनि बाथ्रा बेयाव बुंनाय जादों आरो 100 पइन्ट बेयाव फरायनाय गुबुन गुबुन रावारि खन्थाइ आरो खन्थाइगिरिफोर फैगोन। जोंनि ओनसोलनि गागि थुनलाइगिरि खन्थाइगिरिफोर आसामनि आरो गासै भारतनि आरो भारतनिबो बायजोनि फैगोन जों मिथिनायाव। दा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे जि सरकार दङ बे काउन्सिल सरकारनि इनिसियेटिभआव जोंनि जि बानजाय आफाद रिसेपसन कमिटि मोनसे दानानै दिनैनिफ्राय बुक फेयारा आरम्भ जादों आरो बे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलजों लाफानाय जि बुक फेयार बे बुक फेयार बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। बिजाबा जोंनि आंगो लोगो आरो बिजाब फरायनानै बिजाबनि गेजेरजों जोङो गावनि जिउखौ दानो हायो, जों गियान मोननो हायो आरो बिजाब गैयै न'खरा जेरै मोनसे खोमसि थासारिजों साग्लोबसारो, दा बेखायनो आङो सानो जे जोङो अरायबो जोंनि जाखांफुनाय फरायसा फरायसुलि जोंनि जायफोर गागि थुनलाइगिरि लिरगिरिफोर दङ बिथांमोननि जायफोर लिरनाय जायफोर सोरजि सृष्टि बेखौ जोङो मोजाङै फरायनांगोन, बुजिनांगोन आरो बिजाबखौ जिउनि बयनिख्रुइबो असेसिन लोगो जुदि बानायनानै लानो हायोब्ला जोङो जिउआव जेब्लाबो देरहासार जागोन, गियान मोनगोन आरो सोरां मोनगोन। दा बेखायनो जिहेथु मोनसे सान्थि परिबेस फैबाय, गोजोननि बे मोनसे थासारिखौ जोङो बुहुमनि सुबुंफोरनो मिथिहोनो नाजानायनि मोनसे इनिसियेटिभआ सोलिबाय थादों आरो बे बिथिङाव माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोम जोङो रल लाबोदों आरो सरकारनिफ्रायबो माखासे इनिसियेटिभआ सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव बेबायदि बिजाब फरायनायनि जुदि मोनसे मुभमेन्ट, जुदि मोनसे आन्दलन जोङो जुदि सृष्टि खालामनो हायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिउ दानाय, फरायसा फरायसुलिफोरनि जिउ दानायजों लोगोसे जोंनियाव सोलिनाय जे ड्राग्स जौ जुवानि थासारि, माखासे बेआइनि जिखिनि माने हाबाफारिफोर आरो माखासे एन्टि ससियेल जायफोर माने एक्टिभिटि गुबुन गुबुन समाव जेरैबायदि जानो नागिरदों बेखौ जोङो थारैनो गैया खालामनो हागोन आरो बिजाबनि गेजेरजों मोनसे गोग्गो गोथार समाज जों दानानै लानो हागोन। दा बेखायनो बे बिजाब मेलायाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो, बे थुनलाइ फोरबोआव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। जों नुदों जे गुवाहाटि बुक फेयार जागासिनो दङ, बिनि उनाव नर्थ इस्ट बुक फेयार जागोन आरो दिल्ली बा कलकाता बायदियाव दिनै बेंगलि हारि आरो समाजा बिसोर बिजाब फरायनानै मोजां मोनो, थुनलाइ सृष्टि खालामनानै मोजां मोनो। दिनै माराठी लिटारेचारनि बाथ्रा बा नोङो गुबुन गुबुन हिन्दी साहित्यनि बाथ्रा, संस्कृत लिटारेचारा गोजामसिन लिटारेचार, बेफोरनि सं दाननानै जोंनि इयुन जोलैया गावबा गावनि जिखिनि रोंगौथिजों बर' थुनलाइ मुलुगखौ बांसिन गोख्रों साबना हामना खालामनाय आरो बांसिन मोजां सृष्टि खालामनायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन, आं बेखौनो खावलायबाय। मोनसे गोब्राब चेलेन्जेस आरो बे मोगा मोगिया दिनैनि नङा। बर' राव, बर' मिडियाम आरो बर' मिडियामजों फरायनायनि अनगायैबो बर' थुनलाइ सृष्टि खालामनाय, बिजाब लिरनानै बिजाब साफायनाय आरो लोगोसे नोङो निउस पेपार वान डे जिखिनि दैलि निउस पेपार जोंहा गुबुन गुबुन बड'लेण्ड रादाब, हायेननि रादाब,
बा गुबुन गुबुन जोंहा बेबायदि दङमोन आरो दाबो सोलिगासिनो दङ। माखासे दिनै गैया जालांबाय आरो माखासेया दिनै सोलिगासिनो दं। दा जोङो रिडार्सनि अभाब, फरायग्रानि अभाब, जायनि थाखाय सासे लिरगिरिया बेसेबांबा मोनसे खस्थ' खालामनानै सृष्टि खालामनानै गावनि साननाय सानस्रि माहारि आरो समाज दानायनि बाथ्राखौ बेयाव लिरथुमनानै बिजाबखौ साफायखांनायनि उनाव जिखिनि रां रुफा खरसा जायो, बे रां रुफा खरसायानो फैफिना इन रिटार्न। फरायग्राफोरनि बेयाव आंखाल, रिडार्सनि आंखाल, आरो जायनि थाखाय बिजाब बायनानै फरायग्रानि आंखालनि थाखाय पाब्लिशारफ्राबो बर' बिजाबखौ मालाबा साफायनो थाखाय आवगाया, रिक्स लानो बायो। आरो लिरगिरिफ्रा खेबसे लिरखांनानै साफायखांनायनि उनाव बिसोरनि गोसोआव मोनसे नार्भासनेस फैयो। दा बे मोगा मोगिनि गेजेरजोंब्लाबो बर' थुनलाइ, बर' बिजाब लिरनाय, बर' माने नोङो निजि थुनलाइ सृष्टि बियो थाबथाबोआखै, बे कन्टिनिउवासलि सोलिगासिनो दङ। दा बेखायनो रिडार्सनि अनजिमाखौ बांहोनांगोन आरो जिखिनि जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोर दङ, जायफोर फरायखांबाय आरो जायफोर स्कुल कलेजाव इउनिभारसिटियाव दङ, जों गासैबो लेभेलाव बिजाब फरायनायनि, बिजाब बायनानै फरायनाय आरो बिजाब फरायनायनि जि हुदा बेखौ बांहोनांगोन। अनलाइनाव जों गासैबो मेटेरियेलखौ मोनोब्लाबो अनलाइनाव फरायनाय आरो नोङो टेक्स्टखौ नोङो फिजिकेलि नों फरायनाय बे गोबां फाराग दङ। आरो दिनै अनलाइन सिस्टेमा जेरावबो जादोंब्लाबो बिजाबखौ थोंजोङै नों बायना फरायनायनि जि मोनसे जोंनि इन्ट्रेस्ट बियो दाबो जोबाखै आरो बे जोबनायनि बाथ्रा गैया, बे कन्टिनिउस बाहाल थागोन। आरो बेखायनो इयुन जेनेरेसना बिजाबखौ बजबनांगोन आरो बायनानै राइटार्स आरो पाब्लिशारफोरखौबो थुलुंगाखां होनांगोन, आं बेखौसो खावलायो।